जार देलायनाय एनारसाइज जानो ने नै मारै नुदों दे खिथाहरदो नोंथांमोना कमेन्टआव हिनजाव गोदानखौ ना एकदम मोजांखा लागाव ओमफ्राय बाजिमोनखौ लोगो मोनफैलायबाय नोलाय गावदांलाय बाजार रानदों बाजार लाब्रा लागाव बाजै गोजाजोब गासिबो एकदम गावदां गावदां बाजै गोजाजोबलै गासिबो रावबो नोजोर दा होसै होननायसै नामा हाइस नुखाबाय दिनै डेन्जार गावदां नुखादों आदाया होनबा फाग्ला जाबावलायसिमा खनसे नंगौ रानो डेन्जार नुमारदों मा होनदों फट' भिडिअ डेन्जार साफा नुखादों देखायगोन आं नाय नङा दासो थ' गाइस माबायदि नुदों मिथिया लुक्सफोरा एसे आलदा जालायबाय नै दिनैसो थ' गोदान जुथा गोदान गस्ला होननाय दे थ' दायो आङो बेबायदि गाननायनि रिजोना बेनो आं मोनसे हाबायाव थांनो नागिरदों थ' गोदो आं आगोलाव फसायखुमानायनि हाबा नायसिगोन बिसोर हाबा जासिगोन दा दुखु हांमाखौ लानानैबाबो बेनि हाबाखौनो जानो थांनो नागिरदों आं दायो उफाय गैया नोंथांमोननो देखायगोन फसायखुमानाया माबायदिमोन Don't be think negative. It's not like that. She was just my friend, guys. एकदम जेबो माने नेगेटिभ सानना आरोना लोगोसो जों आगोलाव माने जमा फरायोमोन क्लास फ्रेन्ड आरोना ओमफ्राय बेजों जायजों दा बेयो हाबा जागोन बेबो जेनेबा क्लास फ्रेन्डआनो जों जयैनो फरायखानायमोन ओमफ्राय बेजों मालाय गोसोथोलायखानाय सिगाङावनो दायो हाबा थ' हाबायाव लिंदों नालाय जेनेबा इनभिटेसन दङ थ' जानो थांनि हाबाखौ थेवबाबो गोसोफ्रा एसे बोरैबा मोनलायलाङो एसे फसायखुमानायफोरखौ होनलायसै थ' बिदि नङा गाइस नेगेटिभ सानना जेबो ओरैनो खेला खालामदों थ' देखायगोन आं खैनाखौ हिनजाव गोदानखौ माबायदि नुयो बिराद समायना नुखादों दाथ' ओरैनोबाबो रियेलाव समायनाखा थ' नोंथांमोननो देखायगोन जोबजासिम नायबानो जाबाय दे ओमफ्राय जोङो दा फिल्डआव दङ जोंनि रायजोनि जों गामिनि फिल्ड बेयो ओमफ्राय जों बेयाव एसे ओरैनो फट' खेबनो नागिरदों आरोना गोदान गोदान गाननाय नालाय ओरैजाय हेन्डसाम बयाबो दंखायो खाथियाव ओमफ्राय बेनिनो बाइक बियो ओमफ्राय जोङो एसे फट' लालायनो नागिरबाय आरोना दिनैबो गाव गेटआव मोनफैबाय ओमफ्राय नै बरायबो लिरनाय दंना नै गावब्रालायनाय जिब्रालायनाय होगोन दा हराव एकदम दांनानै सिंनि मला बिदि नामा ओइ मा खबर मोजां ना हाबायाव दा मोसानांगौलै हराव हिनजाव गोदानखौ देखायनि हिनजाव गोदानखौ एसे ना नायदो सिङाव सिख्लाफोर देनजार फट' लागासिनो नामा लागाव होनलायदो ओइ मलफोरखौ नायदो एसे साजायनाय डेक'रेसनफोरखौ माबायदि ना बाथौ नालाय जोंना रिलिजना थ' बिदि लामायाव बिराद मिउजिक दामगासिनो दे गाइस मा होनो कपिराइट नांनोबो हानाय आरो बोरैबानो लोगोफोर लाइटआनो गैला दे दानिबाव लाइट थानायाव एसे स्रां नुदोंमोन ना ओमफ्राय नै खोमसि जाजोब्बाय आं हिनजाव गोदानखौ देखायनो दै लोगोफोर टेन्डार जाना दं नामा लाजायोना दिनै दा हाबानि दिनसो नै नाय देखायब्रा जार देलायनाय एनारसाइज जानो ने नै मारै नुदों दे खिथाहरदो नोंथांमोना कमेन्टआव हिनजाव गोदानखौ ना एकदम मोजांखा लागाव ओमफ्राय लाइटआ गैला दे नै लाइट थानायबा एसे स्रां नुगौमोन लाइन थांबाय मानसिफ्रा नै ओमफ्राय बाथौनि साजायनायखौ नायदो एसे ओरैजाय एज्राफ्रा बिराद मावगासिनो फुंनिफ्राय लोगोफोर बिराद खस्थ'नो थ' मानो होनबा नै आरो बिथिं आदा सासे दंबावो मानसि बेसेबांसो फैखो टटेल फैनायाथ' फैसाबगोन गोगोम फैगोन जेनेबा 1000नि सायावबा थ' होगौ हानायासो जागोन दायो सालदे उपाय गैया होनांसिगोन हानायखिनिखौ नै बिथाङाबो सासे हेन्डसाम बय बिराद मावथि सिख्ला नायनायनि टारगेटआवसो सारा होनदोंनो बिसोरो आं दासो हमना मोनदो आसोल टारगेटआनो बेनोसोखा लोगोफोर एकदम थगायाखै डाइरेक्ट खोथा बुंखायो आं माने आंबो दसे थाफानोसै बिसोरजों सारा होननायाव ओमफ्राय मानसिफोरखौ एसे देखायनो नामा इसिबां साहा लोंग्राफोरखौथ' इसिबां डेक'रेट खालामाखै खिन्थु जिथु हाबानि
पेन्डेल सोंनाय मानाय बेफोरलाय एसे मोजाङानो साजायदों आरो ना बेनोमोन ओमफ्राय हिन्जाव गोदाननि नामखौ नोंथांमोना मिथिनो लुगैनो हानाय हिन्जाव गोदाननि नामा जादों रैसुमै दै जोंनिनो क्लास फ्रेन्डमोन बेयो लोगोफोर दे जों आगोलाव ज'यैनो फरायखानायमोन जेनेबा हाइ स्कुलाव फरायनाय समाव आरो ना ओमफ्राय बेनि उनावथ' जेनेबा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव कलेजफ्रा गावस्राजोबलांबाय जे आलदा आलदा गावबा गाव आंबो बिथिं एक्सट्रायाव फरायलायबाय बेबायदि आरो ना बिदि गावस्रानानै दायो जेनेबा बियो हाबा दिनै बेनि हौवा गोदानखौ आं देखायनो नाजागोन हराव नायदो आंजोंनो समान सेंग्रा जोंफोरबायदिनो ना बाजिमोनखौ लोगो मोनफैलायबाय नोंलाय गावदांलाय बाजार रानदों बाजार लाब्रा लागाव बाजै गोजाजोब गासिबो एकदम गावदां गावदां बाजै गोजाजोबलै गासिबो रावबो नोजोर दा होसै होननायसै नामा एन्दार राजुना डेन्जार नै जाग्राखौ माने मानसि एसे बेदरा खैथा बिलाय मोनथाम जाबाय माथो बेदरा ओंखामखौ देखायला ओमफ्राय मानसिया नै सासेखौ देखायजायो बेलाय नै नायदो ओमफ्राय सिख्लाफोरखौ नोजोर दा होसै होनलायसै सिख्लाफोरखौ नायनाङा दे बुरि बुरिखौ नाय जोंना बेंक पार्टि ग्रुपआ माबायदि आबौ थिगाना बोरै बेदरा लोंनायालाय बेदर मोनफैयाखै मोनफैयाखैना जोंना बेंक पार्टि ग्रुप दा हराव मोसाखावनांगोन होनलाय नामा एकदम दोखो दोखो दामखावना होदो एकदम बेंक पार्टि ग्रुप नै बिसोरो नैबे जोंहानि आबौ सिगां फार्स्ट टाइम आं बेखौ सिफुं दामनाय भिडिअ होदोंमोन नायना बेंक पार्टि ग्रुपनि बिसोरो बिराद डेन्जार दामखावो दा हराव गावस्रालायनाय होदो ना मा होनो दा नुगोन लोगोफोर नेनानै थादो होनलाय दसे जानायनि मला नै बेबायदि ओमफ्राय ओरैजाय साइडजोंबो दंबावो एसे ओमफ्राय बिथिंबो देखायदोंमोन आरो नानिफ्राव थांनानै एसे ओमफ्राय गेजेरावथ' इसिबां गासैजोंबो जेनेबा सिनाय मोनलायजोबा नालाय आलासिफोरखौ ओंखायनो आंथ' आरो जेनेबा बेलेग गामिनि जाबाय ओमफ्राय बेथ' बेलेग गामि जायो नालाय ओंखायनो सिनायबो मोनजोबा रावखौबो सोरजोंबा इन्टारेक्ट खालामनोबो लोगोफोर बैराथिनि थांनाय नामा बैराथिनि नै देखायना दे बैराथिफोर नायदो नैथिं खनसे लागाव नै जोंना सालथिनिसो सासे लाखिना होनो सानदों आं बैराथिफोरखौ देखायनो दा मोखांसो मोजांनो देलै नायदो नै बिराद गावदां गावदां सानैबो होनलाय दे लोगोफोर सालथिनि सासे लाखिना होनो नागिरबाय आं बैराथिफोर बिराद साफा नुदों मानसिफोरखौ गाव लाखिना सोंगोन दे सालिखौ लाइन फैबाय ओमफ्राय लाइटआ जोंबाय नालाय मानसिखौ साफा नुदों दा देखायना आं लाइ डेन्जार दहाय लाइट गैयि मोजां नुवाखै आं दासो देखायफिननोसै मानसिखौ आयु बिराद गावदां जाना दं मानसिनो हाइस नुखाबाय दिनै डेन्जार गावदां नुखादों आदाया होनबा फाग्ला जाबावलायसिनो खनसे नंगौ रानो डेन्जार नुमारदों मा होनदों फट' भिडिअ डेन्जार साफा नुखादों नों देखायगोन आं नाय नङा मा जादों जियानो जा अमा ओमफ्राय एकदम बिराद गोथाव ने जानानै खनसे नों दालि जाया बिराद साफा नुमारदों खिन्थु बाजैखौ बाजैसो दै लोगोफोर बाजैसो फसायनाङा ने माबा जाखांनोसो सिख्लाबा फसाय जायो खिन्थु सिख्लाबो दङ खाथियावनो ला देखायबालाय देखायजायो खिन्थु देखायाखै आं थेवबाबो सेंग्राफ्रा फाग्ला जायोना सिख्लाफोरखौ देखायबा बेनो खोथाया जोंना बाजैजों हाया थेवबाबो एकदम आसुरित जाखाबाय आं बाजै दिनै साइज नुदोंना ओंखाय बाख्नायदोलै काउन्टाराव गासै बाजै गोजाजोबनाय आरो एकदम टेङाजारनि गामिनि रानग्राफोरा डेन्जार एक्सपार्ट खिन्थु खामानि मावनायफ्राव बिराद गावदां गोजा बाजिफोरा गासिबो ओरै नायनो हागोन मावनायफोरा बिराद एक्सपार्ट खिन्थु बेयो टेङाजारि गामिनि आरोना गासिबो
बे स्टकआ बेनिफ्राय थांगासिनो जाग्रा खाजाफ्रा ओरैजाय बेनिफ्राय नायनो हागोन गोथाव जादों जायाखै गोथाव ना मानसियानो मायावबा गोमो हाबनानै जागासिनो एकदम बावगारहाबलायलायनायनो दानिबा नुदोंथ' आङो जियानो जाबा जे गोथाव जादोंबालाय गोथाव ने एकदम मानसियालाय मा बुंनो दा नै जारौ जाना दंखायो खिन्थु दा बिसोरनि आदाया नुबा बिसोरनाबो फाग्ला जालायलायगोन दा खनसे आरो दायो देखायगोन आं देन्जार जाबा देखायगोन आं दायो संनाय खुरनायफोरखौ देखायनि आङो मा दङ बिराद गोथाव बुस्थु बानायदों रान्दिनिफ्राबो देन्जार गोजाखा खिन्थु गोरों गोजाजोब नैबेबो सासे रान्दिनि आदा खनसे हाय होननालाय बिराद बेस्थ' दै खिन्थु एकदम मावथि मानसिफ्रा ओइ आदा आयन एकदम रान्दिनिफोरखौ देखायजोबनि बिराद मावथि गोजा मानसिफ्रा जोंना मा संदो देखायदां नैबे मा बियो माबा मानिबा रिसिसो ना रस बियो ओमफ्राय जोंना बिथिं आलु फ्राय दङ नै ओमफ्राय नैबे सबजि नैबे टप ना बिलाहि बिलाहि टप ओमफ्राय ओरैजाय माबाया मिरामिसा नै नायना ला संग्रा स्टाइलफोरखौ देन्जार नुखायो बेखौथ' आरो माबानि साउथ इन्डियानि सेमखा एकदम बिसोर सानैबो सेम लुक्सआ आदा हाय होनदोलै खनसे एकदम लुक्सआ सेमखा नाय ओंखाम संग्रायाव एखे साइसनि दोनखादों ओमफ्राय बेदरा ओरैजाय अमा बेदर हायग्राफ्राबो गरम गोजालै देन्जार ना गोथाव जादोंनो खिन्थु मानसिफ्रा आं सोंदोंमोन दहायो बिराद मोजां संदोंनो नोंथांमोनहाबो नायनानै बोरै जाथावना एसे कमेन्ट खालामनानै हरदो रानग्राफोरखौ नायाबायनो हायग्राफोरखौ देन्जार राननो एक्सपार्ट ना कमियानो गैखाया आरो एकदम देन्जार ना एकदम हाइसखा जियानो जा देखायबाय लोगोफोरा ओमफ्राय ओरैजाय दालिया दङ ओमफ्राय ओरै ना नैबे ना बियो ना माने बयलार होआखै ओमफ्राय जेनेबा खायसे अमा जायो आरो खायसे बेदरबो जाखाथारा नालाय जेनेबा पनिर बानायदों नै पनिर संग्राया पनिर ना बेयाव पनिर जागोन पनिर बेयाव लोगोफोर देखायबाय जाग्राफोरखौ माबायदि गोथाव जायोना जायाखै दा रायजोफ्रासो बुंसिगोन नालाय खिन्थु गोथाव जादों होनदो सोंदोंमोन आं दहायो जाग्राफोरनियाव बिराद मोजां आरो दा बिराद मावथि गोजा खिन्थु मानसिफ्रा एकदम गरम नुजोबखायो नै दरालागोनि बैराथि ग्रुप ओमफ्राय मोनाबाय दै लाइटबो गैला ओंखाय लाइटआ फैगोन फाग्लासो बे मानसिफोरखौ मोजां सिनायला खिन्थु साइसनि गोजा जोबखा नै गावदां सालथिनो सायख'बायमोन सासे ओइ नैबे सासेया सालथिनि गेजेरनिया सालथिनो सायख'बाय आं सासे ओंखायनो लाखिना दायो रायलायगोन सिरिनो ने सालथिनि थाखाय नैबे सासेया बुकिं जाबाबो ओइ मादै बुकिं जाबाबो फैसायासो मिन्थियो फैसा जायनाव थाखा दं बेसो मोनो नै जोङो सालथिनो बेखौ सायख'बाय नैखौ गोनांखा दिउरिया सेंग्रा दिउरि दिनै फार्स्ट टाइम नुदोंना एकदम सेंग्रा दासो 16 बोसोरनि लागाव दिउरि बियो जानिनो आदा दा हिन्जाव गोदानखौ बरायना लांनो नागिरदों नै माबासिम मन्दपसिम देखायनि ने लागाव जोंहा बाथौ हाबा बेयो लोगोफोर बेलेग रिलिजननि हाबाया आलादा जायो जोंनि बाथौनि हाबाया बेलेग जायो नालाय हिन्जाव गोदानखौ लांसिगोन मन्दपसिमहालागै
फरा गोदाना आगोलनि बन्धुमोन लोगोमोन उपाय गैया जास्ट आं फान खालामदों दे गाइस रावबो सिरियासलि दाला बिदि ब्लगाव एसे बिदि सोलिखायो नालाय थ' गाज्रि दा मोनसे होननोसै रावबो सिस्टार दे हिन्जाव गोदाननि जोंना बाथौआ